बयखौबो जोंनि गियान ब्लग्स यूट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय। गियाना लेखा फरायनो नागिरदों, अब्ला जों गियाननि लेखा फरायनायखौ नोंथांमोननि गेजेराव जों दिन्थिनो होमबा बेनिफ्राय नोंथांमोना नायलांदो। आं लेखा फरायनायखौ नायलाङो। गियाना लेखा लिरदों। इवाना दि बेनिफ्राय इ लिरदो दे। इ औ औ F दाना हमथानानै लिर। औ जि ओइसखौथ' रोंखागौ। ओइस औ दाना आइ नैबे I for iron दे I औ दाना जे for jug नैबे जिया माबा औ बेनिफ्राय गोसोबायदि औ जाबाय जे के for निफ्राय दे के for kingfisher ABCD लिरनो रोंबायानो गियाना। दानिया जों पि किउ जाबाय। दाना आर दे लावथि बोग्रो दे औ सिन बोदो ओमफ्राय नैनिफ्राय दे जाबाय। बेनिफ्राय एस फर औ दे औ ओमफ्राय हाव लांफिनदो। जाथारबायलै जाबाय एस। बेनिफ्राय जोंहा दिनै लेखा फरायखांनानै दिनै स्कुलाव मोनसे प्रग्राम दं। गियाननि स्कुलाव मोनसे प्रग्राम दं, बेनो जाहैबाय मोसानाय। फरिखा जोबनायनि गियानाबो गामसा गाननानै आर'नाइ लानानै मोसानो थांगोन दिनै स्कुलाव। नंगौना नङा? मोसागोन ना मोसाया? मोसायो। सोर मोसागोन खोन्थालाय? औ बयबो मोसागोन। दा बिदिब्ला नोंथांमोननि गेजेराव जोङो गियाननि मोसानायखौबो जों दिन्थिलांगोन। दान्दिसे उनाव स्कुलाव थांसिगोन मोसानो आरो देलायनानै थांनोसै। दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो।